खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बिदा फंबाय बिनानावफोर स' लोगोफोर नोंसोरनि गेजेराव आरो मोनसे दिनै गोदान भिडिअखौ लानानै फैबावबाय आं बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोना नुनो मोनगोनसै आरो जों रायलायगोनसै बे पबजिया मानो बेन जाखो आरो मानो रिटार्न फैफिनगोनसै स' जों बेनि थाखाय बेखौनो रायलायगोनसै नोंसोर फार्स्ट आं भिडिअखौ नायदोंबा बे इउट्युब चेनेलाव नोंसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे बेल घन्टियाखौ बुनानै ला जेब्लानो आं भिडिअखौ आपल'ड खालामो अब्लानो नोंसोर नुबाय थानोसै जों पबजी बेन जानायनि खारनखौ रायलायग्रोनायसै ओमफ्राय रिटार्न फैनायनि खारनखौ उनाव रायलायगोनसै थ' बेन जानायनि खारना मा जादों बिहा स' लोगोफोर बे फार्स्टआव जादोंमोन बे पबजिया पीसी भार्जनाव गैयालाबो बिराद ओल्ड गेलेगासिनो दंमोन पीसीआवहाय तो कन्टिन्यूलि सोलिगासिनो दं दाबोनो सोलिगासिनो दं मानोना बेखौहाय बे क्रिप्टन इउनियन जेखौ जों होनो ब्लू होल कम्पानी तो बिसोरनो अपारेट खालामो बिनि थाखाय पबजी पीसीआ बेन जायाखै आरो पबजी मबाइला मानि जुनै बेन जाखो तो बेनो मोनसे बिराद गेदेर खारन दं तो बे खारनखौ आं नोंसोरनि गेजेराव फोरमायगोनसै बे खोथाखौहाय स' लोगोफोर बिनि मेन खारना जाबाय बे टेंशन गेमिंआ बे पीसी निफ्राय पबजी पीसी निफ्राय बे पबजी मबाइलावहाय डेभलप खालामदों बे गेमखौ बेनि थाखाय टेंशन गेमिंआ मोनसे जाबाय चाइनानि आरो बिसोर जाबाय पबजी निफ्राय बे ब्लू होल कम्पानीनिफ्राय 10% आरि पार्टनारशिपआव दंमोन बे मबाइल पबजी मबाइल डेभलपारावहाय तो बिसोरो डेभलपिं खालामदोंमोन बे पबजी मबाइलखौ आरो चाइनाथ' नङा टेंशन गेमिंआ बेखौ 10% आरोखि कमिसन लागासिनो थायोमोन तो जों जेबो हाजारसेनि जों जेबो मोनसे आरि रयेल पास बायबा इसोरनावहाय बिनि 1000नि 10% थाङोमोन माने बिसोरो हाजारसेयावहाय 1000आवहाय बिसोर 100 थाखाखौ मोनोमोन तो बिदिनो आरो बे मोनसे जाबाय चाइना कम्पानी तो मा जोंनि चाइना कम्पानीयाथ' बायकट जाजोब्बाय इन्डियायावहाय चाइनानि बेसेबांबो एप्स दंमोन आरो टिकटकनो मा बिनि लोगोसे विचार बिराद गोबां एप्सखौहाय गासिबो बायकट खालामदों इन्डियानि दाने पबजिया मा नुफिनदों जे ब्लू होल कम्पानीया बे आरि क्रिप्टन इउनियन जे पबजी कर्परेसन तो बिसोर मा होनबावदों बिसोरो बे टेंशन गेमिंनिफ्राय आलदा जानायसै आरो माब्रै जेरैहाय जोंनि बर'फोरने नायलायनो बिदा फंबाय नायलायनो सैयाना तो बिदि बायदिनो आलदा जायो बिफा बिमाखौ नाया माने तो बिसोरबो टेंशन गेमिंनिफ्राय आलदा थांफिनगोनसै गावसोरनो कम्पानीयावहाय खालि इन्डियान भार्जनाव ग्ल'बाल भार्जनाव नङा ग्ल'बाल भार्जनखौहाय बे टेंशन गेमिंआ नायगोन आरो डेभलपिंआबो बिसोरनो खालामगोन नामा आं बेखौ मोजां बुजायजोबनो हाथ'नाय नङा दा फुरा डिटेल्स मोनाखै बेनि रिजोना जाबाय बेनो आरो दाखाल आजिखालि बिराद गेदेर मोनसे पस्ट लम्बा सावरा आर्टिकेल लिरनानै ब्लू होल गेमिंआ आरिदोंमोन पस्ट खालामदोंमोन बिहा मा लिरदों बिसोर इन्डियान गभर्नमेन्टनि रुल्सखौहाय रेसपेक्ट दोनो जों बेखौहाय मोनसे गोदान आर्ट डेभलप खालामनानै जों इन्डियानि थाखाय एक्सट्रा भार्जन हरनाय जेरैहाय जों नोंसोरो करियान भार्जन गेलेयोमोन करियान भार्जन आरो ग्ल'बाल भार्जन मोननैबो मोनोमोनथ' तो बिदिनो चाइनानिबो चाइनिस भार्जना आलदा आरो ग्ल'बाला आलदा दा जोंनि जुनै इन्डियान भार्जना आलदा आरो करियान भार्जना आलदा बिदि बायदि खालामना होगोनसै जोंनि इन्डियान भार्जन फैगोन तो बे फैफिनगोन ना फैफिना बेबो खुनु गेरेन्टि गैया दाबोनो बे ब्लू होल कम्पानीया इन्डियान गभर्नमेन्टजों रायलायनाय होनदों तो दाबोनो बे खोथाया फिक्स जाखौ आरो फैफिनलाबो बे बिराद टाइम नांगोन आरिया पबजिया प्ले स्ट'राव फैफिनो बिराद गोबाव टाइम नांगोन गैयालाबो 20-30 डेजआ नांगोन आरो मास मोनसेनि गेजेरनि सिगाङाव फैफिन बाथ्राया खोन्था रायलायनायफ्रा फिक्स जाबायलासो 20 आरो 30 दिननि गेजेरावहाय बे रिटार्न खालामफिननो हागोन आरिया प्ले स्ट'रावहाय पबजी मबाइला इन्डियान भार्जन तो बे ग्ल'बाल भार्जनखौलाय जों मोनफिननाय नंला फैलाबो जोंनि इन्डियान भार्जन आरो बे फार्स्टआव जों टेंशन गेमिं आरिनि लग' नुयो बे ल'ग'खौ नुनाय नंला इन्डियान भार्जनाव आरो लोगोफोर आं दिनैहाय एसे लासै रायलायदों मानोहा बिराद मानसिफ्रा कमेन्ट खालामदों एसेग्राब स्पिड रायलायबा माबोरैथ' बुजिगोन ना तो आं बिनि थाखाय एसे लासै बुंदों दिनैहाय आं माबाफोर गोरोन्थि जाबा खोमा होदो पबजिया बेन जानानै सप्ता गंसेबो जायाखै सप्ता गंसे
आवहाय बिसोरो बेसेबां रां लसआव थांदों 44 बिलियन रां लसआव थांबाय बिसोरो दा बिनि थाखाय बिसोरो इन्डियान भार्जनखौ लाबोफिननो नागिरदों आरो तो नोंसोरो पिसि थाबा नोंसोर पिसिआव गेलेनो हागोन आरो आपडेटआलाय दाबोनो मोनगासिनो दं गेलेगासिनो दं नाथाय लोगोफोर नोंसोर पबजिखौ गेलेनो हागोन आं नोंसोरनो बहाय डाउनलड खालामनांगोन बहाय डाउनलड खालामा बिनि बाथ्राखौ फोरमायगोनसै एबार नोंसोर बे आंनि डिसक्रिपसनाव माय वेबसाइट लिरनायनि दं बिहा थांनानै बहाय गोबां एप्सफोर दङ तो नोंसोर गुबुन एप्सखौ डाउनलड खालामनाङा मोनसे टेब लिरनायनि एप्लिकेशन नुनाय नोंसोर तो बे टेब एप्लिकेशनखौ नोंसोरो डाउनलड खालामदो डाउनलड खालामनानै आपडेटबो बिहानो जागोन गासैबो बिहानो खालामनानै गेलेजागोन आरो तो नोंसोर गेलेनायला दानो डिसक्रिपसनाव थांनानै बिखौहाय डाउनलड खालामनानै लायदो टेबखौ आरो पबजिखौ बिहानिफ्राय नोंसोरो आपडेटबो खालामनो हागोन आरो 2.0 आपडेटआ जोंना फैबाय गासैबो फुल कमप्लिटलाय जाखो आरोखि फार्स्ट आपडेटआ फैबाय सेकेन्ड आपडेटआ फैबावगोन बिहासो कमप्लिट मोनजोबगोन तो लोगोफोर नोंसोर बे भिडिअखौ माबोरै मोनखो कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंला हेल्पफुल मोनदोंला लाइक खालाम आरो बेबायदि भिडिअ नायनो लुबैबाय थायोला नोंसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागौ आंनि चेनेलाव बिदिबायदि कन्टेन्ट लाबोबाय थायो आं तो आं दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबगोनसै जय बड'लेण्ड आरो जय हिन्द।